फाइनालि जों दा मन्दिराव मोनफैबाय आरोना नै मन्दिरा बेनो ओमफ्राय जों दा हाबलांनो नागिरदों जों सालथेजाजों मोनफैबाय नै फाइनालि बेनो आरोना मन्दिरा बेनो बेनो मन्दिरा फाइनालि जों दा हाबबाय इयाव सोर दंथाय बेखौथ' आं मिथिया बिदि दं आरो गेटआव मन्दिरा ओरैबायदि नै समायना एसे बरियानो फाइनालि नै गोबां जेनेबा बेफोरथिं बायदिसिना नै ओमफ्राय नायनोबो मोजां समायना गोदोनि आर्ट खालामदों आरोना आरो फुरुनाखाबो इयो हनुमान मन्दिर गोजौआवसो नै सिरि गाखोनांगौ सिरिया नै सिन्देलफोरा गाखोनांगौ आरोना नै दा जों थांगासिनो खुलुमनो थाखाय सालाय गोजौआवनो सालथेजांजों फैदो आरोना नै फैसाफोर होनांगोन नामा मन्दिरा बेनो फैखांबाय आरोना मन्दिरनिफ्राय नै दा जास्ट माने नारेंखलखौ माने होनांगौ जाहैबाय आरो दा जों थांगासिनो सिगां गिदिंदो आरोना थांदों नै गारियाव सिरिनिफ्राय ओंखारदों आरोना मन्दिरा एकदम मोजाङानो मन्दिरा गिदिरथार नै बेयाव नारेंखलखौ होगोन आरोना बेयो शिब भगबान जाहैबाय जिबौ दं बेखौ देखाव आंनो नै दायो नालेंखर बन्द' खालामदो फै खासेवनि माबाखौ नायनो फै खेवना खेवो दा देख्रुबो नालाय नारेंखल देख्रुबो थौखार नायनो जायगायाव दै दं माथो आं मिथिया खासेव फैलायो दैसो दं दा जों फुङाव फैबायना बेलासियाव फैबाथाय दै दं खासेव फैनो आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम नुफेराखै दै दं माने सिगां दुगैयो नामा माथो दै गोजा बै सिं दुगै सिङाव हाबलाङो नामा सोरबा मानसिफ्रा माबा दैनि सिङावनो माबा खालामनाय बायदि लाइट दं होनना बेलासियाव बिराद फैनो आरो आइ लोखि ना मा लोखि आंथ' भगबानखौनो सिनायला मोजां जानला मोनला दोनलाबायो जों खुलुमखांबाय सालथेजानि दा थांसिन आरोना फुजाया जाखांबाय जोंना सानैनानो ओमफ्राय बेयाव ओंखाम होयोब्रा ओंखामजों माबाफोर होयोना आं थांखांबाय ओरैहाय माबा मन्दिरमोन दुर्गा मन्दिर ओमफ्राय मोनसे माबा मन्दिर ओंखाम जेनेबा बिदिनो फैनानै रोङा बेयाव माने बबा बायदिसिना थायोना आथिं लेंग्रा बेफोरनि थाखाय फैयो आरोना बेफोराव मन्दिरफ्राव बेयाव सरकारनिफ्राय दान मोननाय माने बेफोरो जेसेबां बेयाव दान ओंखारो बेखौ माने आथिं लेंग्रा ओमफ्राय माबाफोरनो होयोमोन आरोना दा जों फाइनालि गेटनिफ्राय ओंखारबाय आरोना गेटआ बेनो